राजनितिकआ मोननाय मोनैनि जामारनांगौ आगोलाव बहुद जाबाय जानला मोनला साना हजा भट होनायफ्रा दा भाई जाय होगोन बेजों थानांगौ दा ओंखायनो दा जोंना सरकार खुंदों जों सरकार खुंनानै रायजोफोरनो गोबां रोखोमनि आसनि होनायनि आसनि जिखिनि खोथा जों बुंलांदोंमोन थांनाय समाव बे खोथाफोरखौ लाखिनो थाखाय जों गोबां थाखा बुथुमदों विभिन्न डिपार्टमेन्टनि फैसाखौ दानखे दुनखे खालामजोबनानै जोंनि आब' आइमोननो होलांनाय खोथा आरो जों जे आबादारिफोरखौ गोजौ थाखोआव लाबोनानै मोजां थाखोआव बेलेग माने मालाय देशफोरबायदि मोनसे गोग्गो आरो गोथार मोनसे जि जोङो जोंनि एलेकाखौ बानायनो नागिरदों बे लामाजों जों दिनै दावखोबाय होननानै आं नोंथांमोननो बे थांनाय 3 मासनि जि जोंनि बिटिसि सरकारनि दानाय बे दानायखौ आं नोंथांमोननो दिनै सार्टिफिकेट महरै आं दिनै होननो हागौ जे फैगौ 1 मासनि गेजेराव एप्रिल दाननि उनावनो नोंथांमोना जोंनि बिटिसिआव लानाय आसनिनि गासैबो आसनिनि साफा साफा गासैबो बिगोमा जाजोबगोन बेनि बारैनो सेल्फ हेल्पनि 4700टा सेल्फ हेल्प ग्रुपआव 80,000 कोटी फैसा जों अलरेडि थिक खालामना लाखाबाय बे गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 4700टा ग्रुपआ जोंनाव दा फैसा मोननो थांगासिनो दङ 1 लाख आइजोफ्रा 2000 कोटी फैसा मोननो थांगासिनो दङ एप्रिल मासनिफ्राय 1 लाख गथ'फ्रा स्कुलनि बेग मोननो थांगासिनो दङ 55,000 हौवासाफ्रा क्लास 5 निफ्राय 10 सिम फरायग्राया 55,000 साइकेल मोननो थांगासिनो दङ 10,000 कोटी जायफोर बेंगलर चेन्नाइ दिल्लीनिफ्राय फैनानै थांफिननो हायाखै खामानि मावनो हायाखै बै सेंग्राफोरनो बै सिख्लाफोरनोबो 10,000 कोटी थाखा होनायनि जोङो दा अलरेडि फैसा बुथुमनानै दोनदों गोबां रोखोमनि आसनि मटर साइकेल जायफोरा ना फाननानै जायो बै ना फानग्राफोरखौबो जोंनि प्रमद बर' बिथाङा थारमाने बिसोरनि दुखु जारलाखौ नुनानै 500 खान मटर साइकेल बायनानै दोनदों रायजो राजा आंनि आब' आइमोन 500टा दा बै मटर साइकेलखौबो जों एप्रिल मासावनो रानगोन दुखु गोनां बाथ्राया बेनो फैसा बुथुमफुनायावनो माल बानायफुनायावनो जोंहा इलेक्सनानो होनो जाफैलायबाय ओरैहाय जोङो फैसा बुथुमदों आरो हरदों दिल्लीयाव साइकेलाबो खनसेनो ज' मोना अर्डार होनांगौ बानायो दिल्लीयाव बानायनो होबाय 55,000 बुथुम मोनबाबो मास मोनब्रै मोनबा 6 मास गाहाम बियो बानायग्राफ्रा दा जों होनदों जोंनो आथुरथारनांगौ इलेक्सननि आगोलावनो होनायनि गोसोथारमोन जोंहा दा बेखायनो बेगाबो बानायनो होनाय साइकेलाबो बानायनो होनाय मटर साइकेलाबो खिथुजों ओरै हानदि थाखानाय नालाय आरो बेखौबो बानायनो होदेरनांगौ फाननो हायिनि थारमाने नङाबा फाननानै जागोन नालाय जोंना प्रमद बर' बिथाङा बिराद माने सैतान खाथार आफादगिरिया फानजानो गिनानै मा खालामदों बे खिथुजों माने बेसेबांबा गिदिर लहानि माने मा होनो बेखौ जौदु बेखौबो वेल्डिं खालामना होखादों देफायबाबो बाया जों सिख्लाफोर सिख्ला लानानै थांनो हाखाया बियो मटर साइकेलजों दा बेखायनो बे मटर साइकेलाबो बावैनो जोंहा लामा लामा नुसिगोन आरो नायनोबो समायना रमायना खालामदों कालाराबो बेलेगखा नुबानो मिथिखागोन जोंनि इउपिपिएलनि होनाय होननानै दोनखुमानो हाखाया दा बिदिनो बहुद रोखोमनि आसनि दा फैगौ समाव आबौमोना जोंना आइमोना जोंनि रायजो राजामोना एसेल' धैर्य हमबावथारदो 1 मासनि उनावनो नोंथांमोना नुजोबसिगोन रोखा रोखानो दा जोङो बाखि लामा जेसेखिनि बानायबाय बिपिएफआ 17 बोसोरावबो एथ' बुरजा लामा बानायफेराखै जिखिनि लामाखौ जों बानायदों दा नोंथांमोननि बे समस्थियावनो बेसेबांबा गोबाव जाबाय लामा सामा बानायिया दा नैबे एबार प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि नैबे समस्थिनिफ्राय देरहालांनायखाय 50 किल'मिटार लामा अलरेडि मावगासिनो दं बहाबा जोंहा नै ब्लक प्रेसिडेन्ट बिथां बिजु बर' कसारिया मिन्थिगोन 50 किल'मिटार लामा थिग बिदिनो मसलपुरावबो 50 किल'मिटार दिहिरावबो 50 किल'मिटार इथा जाबनाय लामा 17 बोसोरावबो एथ' बुरजा खामानि मावफेराखै जों सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय गोबां रोखोमनि उन्दुआलाबासिनो दिन रात नोंथांमोननो खोथा होनायखौ लाखिनो थाखाय जोङो जुजिगासिनो दं आबौमोन जों जनानै थायाखै जों हरसेबो मोजां उन्दुफेराखै बे बोसोरसे बारलायलांबाय जानाय लोंनाय जोंहा एख' गैलिया मुथुथे नोंसोरनो होनाय खोथाखौ लाखिनो थाखायनो जोङो जिउयै माइन जों जुजिगासिनो दङ दा मोनसे समाव दा नैबेखौ जों रायज्लायथारनांगोन जे जोङो इउजि ब्रह्मखौ मानो लाबोखो बे बाथ्राया जोंहा कख्लाबारियाव बिराद माने खोथा सोलिबाय थादों दा बाथ्राया बे इउजि ब्रह्म गैयाबा जोंबो रावबो गैखाया जों इउजि ब्रह्मनि गोजौ जानो हाया
जाय मानसियानो 17 बोसोर हाग्रामाजों जुजि जुजि गावनि आखि आखा खिथुनाव थानाय गासिबखौबो बुथारजाजोब्बाय गाबनो रोङा गाबनो ओंखारबाबो मोदै गवा गावथारनो ओंखारबाबो बिखा फासिनानै होनानै 17 बोसोर सुरुनि न'आव जिउ खांबोबाय बे दिनखौ नायनो थाखायनो जे सानसे समाव गिया लाबानो जोङो दखान पाहार बेरायगोन सानसे समाव जों गिया लाबासिनो जेराव मेराव मोना गुना थांनो हानांगोन रावजोंबो सिगिजायागारा गावनि खोथाखौ बुंनो मोननांगोन बे गावनि बाथ्राखौ बे समाजनो बेखौ होलांनो थाखायनो बिथाङा 17 बोसोर मानसि जानानै दंमोनबाबो गाबै गाबै माने गावनि जिउखौ दिनैसिमहालागै जोंनि हारिनि थाखाय बा जोंनि बे सुबुं बिटिसिआव थानाय रायजो राजानो बावबोगासिनो दङ जेबो गैया गावनि जिउआव जेबो गैया बेहा ना थाखा ना न' ना माने जनो मोजां सियार ना टेबुल ओंखामखौनो किबा करि बियो माने बुथुमसो जागासिनो दङ मालायनाव एसे एनै सोरबाफोर होफैयोबा दिनै बेबायदि मानसिखौ जों गावनि एसे अख्रामिनि थाखायनो जोङो मालाबा दिनै सोरबा बायदिसिना खोथा बुंनो हमदों खिन्थु आं बुंदों जाय मानसिया एथ'ब मेलेम लगायदों जाय मानसिया एथ'ब गावनि समस्थिखौ अनग्रा होननानै बुंदों 50 बोसोर जोङो भट होबोबाय दिनै थानेश्वर बसुमतारी दाख्लै हितेश बसुमतारी बिनि आगोलाव थिजेन बसुमतारी बिनि आगोलाव सोरबा थांखु बेपारी ABCD Z 10 जन MLA जाबाय रायजो राजा नोंथांमोन जों नुयो MLA खौ खालि उदै गिदिर खालामनायनि बादै जेबो खामानि मावखाया बे 5 बोसोराव आं लुगैनाय बायदि जोंनि साफागुरि मुसलपुर खख्लाबारि आरो दिहिरा बे समस्थिखौ आङो गोजौ थाखोआव लाबोनानै देखायनायनि मोनसे आंनि हाबिला आरो नैबे बारखौ आबौमोना बारा दुखु मोननाङा जे जोङो खख्लाबारि हिसाबै थांनाय बारावबो प्रमद बर'खौ थिखोहरबाय दा जोंहा बिराद उसुबिदा जादों खिन्थु मोनसे खोथाया रोखा नोंथांमोना गौरब खालामनांगौ जे नोंथांमोननि समस्थिनि बिजाथियानो सिफ जादों आरो फैगौ समाव नैबे दानसेल'सै नैबे इलेक्सननि उनावनो 7, 8, 10 दिननि गेजेरावनो जोङो नोंथांमोननि नैबे खख्लाबारि समस्थिनि नोंथांमोन सायख'नानै हरनाय जों EM सासे एकदमबारे 7 दिननि गेजेरावनो जों फाथिगासिनो दङ 7 दिननि गेजेराव दा गतिके बेखौ लानानै बारा दुखु जानाङा EM पस्टखौ प्रमद बर'आ खख्लाबारिनि थाखाय सासे दोनगासिनो दंबाय थाखायो मोननै दोनदों मोनसेया खख्लाबारिनिखा बेखौ दांनाङालै ओरै होनलायलायो बे जाय थांगोन खख्लाबारिनिखा दा खख्लाबारियाव दा जोंहा सोर मोनो बे खाफाल गोनांसै EM खासै बावथारला 30 दिनल' खस्थ' खालामनो नोंसोरो 30 दिननि उनाव नोंसिनिनो लुगैनाय बिजाथि नोंसोर EM महरै मोनखासिगोन आरो आं बारा बुंबाय थानो लुगैयासै गासिबखौबो फैगौ समाव जाहाथे जोङो दाख्लै जेरै ज' माने जों प्रमद बर' बिथांखौ नोंथांमोना मालाय सानागारा देरहाहरदोंमोन बे बारावबो रावनिबो खोथा खोनासङागारा गोसोखौ गोरा खालामनानै बिखाखौ गोरा खालामनानै फैगौ समाव गोदान जुगनि हास्थायनानै जाहाथे बयबो ट्रेक्टरनि सुबियावनो भट होबावो बेखौनो आसा खालामनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय रायजोफोर गोजोन्थों